खुलुमबाय साफ्रोमबो निउज इन्डिजिनियास नायगिरि बिथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायबाय जिहेतु दायो राजखान्थि फोथाराव जिहेतु मोनसे बिसायख'थि फोसावनाय बा बिसायख'थिनि फोरमान बिजाथिलाइ गथायनाया जिहेतु दिनै जोबथा खालार बे जोबथा खालाराव गोबां बिजाथिफोरानो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय लानानै जितु बिजाथि फोसावदों थिग बेबायदियैनो दिनै जोबथा खालार हिसाबै बिजाथिलाइ गथायनाया जिहेतु दिनै जोब्बाय बे समाव आङो दंफैयो आंनि खाथियावनो दङ सासे बिपिपि पार्टीनि आफादगिरि लोगोसे बिथाङा जितु 65 नं ढेकियाजुलि विधानसभा समष्टियाव बिथाङा सासे उदां बिजाथि हिसाबै बिथाङा गसंथादों तो बेबाय बिथांजों आं गिबियाव सिनायथि होनो लानो नागिरदों बिथाङा खुलुमबाय निउज चेनेलसिम जिहेतु आं सारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ थोंजोङै मिथिनानै लानो नाजागोन जिहेतु नोंथाङा नैबे ढेकियाजुलि समष्टियाव जिहेतु गोबां माखासे आसामनिनो मन्त्रि सासे गोहोगोरा मन्त्रि बयजोंबो सिनायजानाय होनजायो बिथां अशोक सिंघाल थासेयावबो नोंथाङा सासे उदां बिजाथि हिसाबै जितु गसंथाफैदों बे नोंथांनि सानथौ सानस्रि बा नोंथांनि खामानि बा सानथौ सानस्रिफ्रा माबायदि जागोन गुबै खोथा जाहैबाय फैगौ 2022 मायथाइनि आसाम विधानसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो बाहागो लानायनि जेबो थांखि गैथ'वामोन नाथाय मोनसे हरखाब मोनसे जोङो थिरांथा लादों बे बिटिसिनि बायजोआव बर'फोरनि गोबां जेंना दङ हा हुनि जेंना दङ आरो माखासे राजखान्थि बिथिङाव जोङो जेंना दङ आरो फरायसालिनि बिथिङाव जेंना दङ गोबां जौगाथायनि खामानि मावनांगौ दङ बर'नि राव हारिमु थुनलाइ बे बिथिङाव जों गोबां मावनो दङ बाहाय रायजोफ्रा मोनसे डिसिसन होबाय जे ढेकियाजुलि समष्टिनि रायजो राजा बिथांमोनहा आंखौ खावलायदों जे जोंहा गोबां जेंना जेथो दङ बा हानि जेंना जेथो दङ फरेस्ट राइटनि बेनिफ्राय जोंनि ढेकियाजुलि समष्टियाव दासिमबो बिथांमोननि जायगायाव पन्सायत गैया पन्सायत दासिमबो दाजायाखै बेनिफ्राय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे सोरजिनाय जादों बिटिसिनि बाहेराव दा बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाहेराव थानाय बर' रायजो राजाफोरनि मोनसे सिमा बर' गामिफोरखौ बिटिसिनि नांजाबनाय गामिखौ बिटिसियाव सोसननांगौ आरो माखासे बिटिसियाव नांजाबि गामिफोरखौ बर' कछारी वेलफेयार अट'नमासआव सोनांगौ बे आरो मोनसे थाहैदों जे ढेकियाजुलि समष्टियाव बर'फ्रानो दासिम 72,000 बर'फोरनि भटार्स दं बाहाय रायजो राजाफ्रा खावलायदों जे नोंथाङा सासे बिपिपिनि केन्डिडेट एबा बिपिपिनि सापर्टेड इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट उदां केन्डिडेट हिसाबै नोंथाङा बाहागो ला जों मदद आरो हेफाजाब होगोन आरो जा बे बिसायख'थियाव नोंथांखौ देरहा होनो हायोबा जोङो खामानि मावगोन बिथांमोना खावलायनायखाय आं फैदों आरो जोङो बिपिपिनिबो डिसिसन आरो रायजो राजाफोरनि डिसिसन बादियै बे ढेकियाजुलि ओनसोलाव बा ढेकियाजुलि समष्टियाव गोबां जेंना जेथो दं बेखौ सुस्रांनो थाखाय आङो सासे उदां बिजाथि महरै जोङो फैदों आरो दा दिनै जोङो बिजाथिनि जा जोबथा बिजाथिनि लाइ गथायनायखौ जोङो गथायनो हाबाय दिनै बिपिपिनि केन्डिडेट महरै जोङो होआखै जोङो इन्डिपेन्डेन्ट उदां केन्डिडेट हिसाबै बा बिजाथि महरै जों होदों आरो जोंनि उदां नैबे केन्डिडेटखौ बा उदां केन्डिडेटखौ जोंनि आसामनि नर्थ इस्ट इन्डिजिनियास पिपुल्स पार्टी आरो लोगोसे इउनाइटेड लेबार पार्टी बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंबो बड' पिपुल्स पार्टी जानानै सापर्ट खालामदों बेनिखायनो जोङो साहसजों फैदों जे ढेकियाजुलि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना भटार्स बिथांमोना आंखौ खावलायनायखाय जोंखौ खावलायनायखाय जोङो दिनै लास्ट बिजाथिनि आर'ज बिलाइ बा बिजाथिनि नमिनेसनखौ दिनै जोङो होनो हादों जिहेतु गोबां बर'फ्रानो बेयाव बांसिन मेजरिटि बांसिन दङ जिहेतु बेयाव नोंथाङा बेसेबांसो बर'फोरनिफ्राय बेसेबां मोनगोन बायदि भट आसा खालामदों आं आसा खालामदों आं एक्जेक्ट फिगारखौ दा बुंनो हाया ढेकियाजुलि समष्टियाव 72,000 बर'फोरनि भटार्स दं दा भारतनि संबिजिताव जेरै मोनसे समष्टियाव 33% मोनोब्ला बे एसटि रिजार्भेसन जायो दा बेखौ आसाम संबिजिताव बा आसाम आयेन आफादाव बेखौ थि खालामाखै आरो लोगोसे भारतआवबो खालामाखै बेखौ जोंनि मोननांगौ जोंहा राइट्स दं जे मोनसे समष्टिखौ एलेकाखौ रिजार्भेसनाव लाखिनोबा 33%ल' अनलि नांगौ दा बहाय 33नि बांसिन जोङो नुदों 45% जोङो ढेकियाजुलि समष्टियाव बर'फोरनि पार्सेन्ट हिसाबै दङ
आंहा मोनसे फोथायनाय दङ जे बेखौ धेकियाजुलि ओनसोलखौ बा धेकियाजुलि कनस्टिटुयेन्सिखौ एस रिजार्भेसन खालामनायाव खामानि मावगोन एसेम्ब्लियाव आङो रेज खालामगोन पार्लियामेन्टआव मदद आरो हेफाजाब लागोन आरो बेखौ जों आसा खालामदों बेखौ खालामनो हाफुंगोन बेजों लोगोसे हा हुनि जेंना दं फरेस्ट राइटनि हा मोनसे समाव 2021 आव आं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चेयारमेनमोन आसाम गभर्नमेन्टआ आंनो बिबान होदोंमोन फरेस्ट राइटनि एक्टनि आन्दाराव जेसेबां एरिया आसामाव अल अभार आसाम बे आसामाव थानाय बे फरेस्ट एरियानि जा जेंना जेथोखौ सुस्रांनानै आंखौ हानि अकुपेशन सार्टिफिकेटखौ होनायनि थाखाय स्टेट गभर्नमेन्ट बिथांमोना दायित्व होदोंमोन बिबान होदोंमोन रनज बिगुआ दायित्व होदोंमन बे रोखोमै सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला बे जोंनि बर' रायजो राजाफोरनि आरो लोगोसे इन्डिजिनियास बा ट्राइबेल माहारिफोरनि जा हानि मोनथाय अकुपेशन सार्टिफिकेटखौ आं जुजिनानै लाहोनो हादों बेखौ आङो फोरमायनो हायो बेखौ 2001 निफ्राय लानानै 23-24 सिम नांदों नांनानै दिनैसिम बर' रायजो राजाफ्रा प्राय 70% बे हाखौ मोनदों आरो बेनि अनगायैबो एसे बाखि दं बे नियम बादियै जोङो ट्राइबेल माहारिया जि जायगायाव रायजो जानानै दं बे ओनसोलाव फरेस्ट एरियायाव आयेन बादियै 30 बिगा 30 बिगा मोननांगौमोन 30 बिगा मोनाखै बहाय माने 20 बिगा 18 बिगा बिदि एलटमेन्ट होदों बेबो मोनसे लफुल बिथांमोननि दं गभर्नमेन्टनि दं बेखौ आं नारसिनगोन आयेन बादियै 30 बिगा बयबो मोननायनि अधिकार दं बेखौ नारसिनगोन बेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा सिमा बिटिसिनि सिमा बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङानो जा जों स्टेट गभर्नमेन्ट जायफोर दैदेनगिरि बिथांमोनजों रायलायनायनि गेजेरजों बेखौ सुस्रांगोन आरो बे मोनसे आरो लास्टआव पन्सायत जों मिथिगौ जोङो 2006 निफ्रायनो मिथिगौ जे बे ओनसोलाव बर' रायजो राजाफोरनि गामियाव पन्सायत दानाय जायाखै दा पन्सायत दानाय गैयाखाय बिथांमोना प्रिलिमिनारि बा माखासे मौलिक अधिकार बे मौलिक अधिकारखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोनाखै डिप्राइभ जादों दा पन्सायत दाना होयोमोनब्ला बिथांमोना लामानिफ्राय लानानै आइवाइआनो जा PMJY आनो जा गुबुन गुबुन हस्पिटालानो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा बेखौ मोनगौमोन अधिकार मोनगौमोन दा बे मोनैखाय बे जोबोद दुखुनांथाव बेनि थाखायबो आं नाजागोन जिहेतु नोंथांनि एगेन्स्टआव जिहेतु नोंथांनि एगेन्स्ट हिसाबै अशोक सिंघाल थाबाय बिजेपि जानानै आरो कंग्रेसनि जानानै बिथां बाटास उरां थाबाय आरो इन्डिपेन्डेन्ट हिसाबैनो आरो सासे बर' बिजाथिया बेयाव गसंथेदों थ' नोंथाङा माबायदि बिसोरजों सोरजों जुद्ध जागोन बायदि होनना जुद्धआ जागोन आं 100% फोथायनाय दं आरो आं सानो सनितपुर जिल्ला ओनसोलाव आङो गामि गामि हाबजोबदों बिटिसि इलेक्सनावबो आं गिदिंदों बर'फोरनि जेंना जेथोखौ आं सुस्रांनायनि थाखाय गोदोनिफ्रायनो आं नांबोदों इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन फैयै फैयै इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन फैयै फैयै आङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलबो चेयारमेन जादोंमोन आरो फैयै फैयै जों बड' पिपल्स पार्टि गासै जों सानदों जे बर'फोरनि गेजेराव गोबां जेंना जेथो दं आरो दा जों नुबाय लास्ट मोमेन्टआव आल्टिमेट जोङो राजनैतिक भाबे जोंनि जेंनाखौ सुस्राङाबा हानाय नङा बेनिखायनो जोङो राजनैतिक भाबे जोङो स्टेन्ड जानानै बिधान सभायाव जोङो सासे सोद्रोमा महरै गायसनजानानै बेखौ प्रेसाराइज खालामगोन बे आंनि सिमां आरो बे बेलायाव रायजो राजाफ्रा मदद आरो हेफाजाब होगोन 100% बिसास दं जौसेनिफ्राय जौसे आरो अशोक सिंघालआ जाखिनि खामानि मावदों बिथाङाथ' बुंनो थाङोबा बर'फ्रा 72,000 भटार्स दङ आरो अशोक सिंघालनि हारि हिसाबै बिथाङा 6,050 दं 6,500 बिथाङा पपुलेसन दङ दे बेयावबो दुखुनांथाव बाथ्रा जेराव जोङो लाख हिसाबै बर' पपुलेसन दङ आसामनि इन्डिजिनियास पिपल ट्राइबेल बा जनजातिफोरा बिथांमोना बाहेरनि बुंनो थाङोबा मारवारि मोनसे हारियाथ' आसामनि नङा थागिबि नङा बिथांमोना जोंखौ सासन खालामदों राजत्व खालामदों बे रोखोमै जों नुनो मोनदों जाखिनि जेंना जेथो लामानि जौगाथायखौ खालामाखै फरेस्ट राइटनि हाखौ होहोआमोन बिथाङा आं चेयारमेनशिप थानाय समाव आङो रिभिउ मिटिं तेजपुर DC अफिसाव खेबथाम आङो रिभिउ मिटिं खालामदों हाखौ मोनथायखौ मोननांगौ आरो जाखिनि आयेननि गेजेरजों जाखिनि जों मोननांगौ जों बेखौ प्रसिडिउरखौ खालामदों आरो दिनै मोनफुंनो हादों बे बेलायाव रायजो राजाफ्रा स्पष्ट मिथिगौ गाम्बारु मुसाहारिया बबे समनिफ्राय खामानि मावबोदों 2006 निफ्राय लानानै आङो प्रमिला ब्रह्म आब'निफ्राय लानानै चन्दन ब्रह्म बिथांमोननिफ्राय लाबोनानै आरो दिनैसिम खामानि मावदों आरो दिनै आं मिथिबाय आङो माने सन्तुष्ट जादों आरो मोजां मोनदों जे आंनि नाजानायावनो माने हाखौ रायजो राजाफ्रा मोनदों बेनिखायनो आंहा 100% फोथायनाय दं बर' रायजो राजाफ्रा
आंनि सायाव फोथायगोन आरो फोथायनानै अनसायगोन आं बेखौ बिसास दं। जिहेतु होमबा नोंथाङा मन्त्रि अशोक सिंघाल बिथांखौ जोगारसिगोन होननानै बुंनो सानो नामा? जिहेतु आरो कंग्रेसनिबो दोलो थाबाय, कंग्रेसनियाबो मोनसे आसामनिनो मोनसे पार्टी हिसाबै जितु बिथांमोनाबो जुस खालामदों, बेजों माबायदि नोंथाङा फाइट खालामदों? आं सानो बेहाय बे बेलायाव जुसा जागोन। कंग्रेसआबो कंग्रेसनि लाइनाव थांगोन, बिजेपिआबो बिजेपि लाइनाव थांगोन। बिथांमोनहा गाव गावनि इसुसखौ लानानै आवगायदों आरो जोंबो बर' हारि हिसाबै बा इन्डिजिनियास जोङो सानदों मा बर' हिसाबै नङा, जे ट्राइबेल माहारिनि सासे केन्डिडेट जानानै बिजाथि महरै बिधान सभायाव सासे रिप्रेजेन्टेटिभ खालामनानै ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांगोन। बे बेलायाव आं सानो जे आसामनि जेसेबां ट्राइबेल बा सनितपुर जिल्लानि आरो लोगोसे ढेकियाजुलि जिल्ला समस्तिनि कनस्टिटुवेन्सिनि बर' रायजो राजाफ्रा आरो गुबुन ट्राइबेलफ्रा आरो गुबुन हारिफ्राबो अनसायगोन, आं 100% फोथायनाय दङ। गोजोननाय थाबाय सारनिसिम। जिहेतु जोंनि जितु नैबे 2026 मायथाइयाव जितु बिधान सभा समस्तिनि जितु बिसायख'थिया जानो थांगासिनो, गोबां ढेकियाजुलिनि हिसाबै गासै जों मोनथिनायाव गोबाङानो बिजाथिलाइखौ दिनै गथायजोब्बाय। थ' थारैनो जों समाजो खोन्थासिगोन जिहेतु नैबेनि मोनसे फिथाइया सोरनि आखायाव बा नैबे फिथाइया सोरनि खाफालाव दङ, बेखौ जों समाजो खोन्थासिगोन।